जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि जिल्ला दखरा बयबो माने गामि बा बै बिथांमोननि ओनसोलनि सुबुंफोरजों माने नायसंबाय आरो बेवहाय जोङो मिथिनो मोननाय बा बिथांमोननि सुलुंनिफ्राय जे बिथांमोनहा 7 लोगोफोरमोन आरो बिथांमोना बावहाय दंफां दानग्रा गुबुन गुबुन रोखोमनि मेसिन लानानै हाग्रायाव हाबनानै गोबां दंफां दाननायखौ माने फोरमान हिसाबै जोङो मिथिदों आरो नुबायबो मिडियायाव। दा बेजों जों खावलायगोन जे माने बेवहाय थारैनो बेबादि मोनसे जाय जाथाया जालांबाय बियो गुलि गावनायनि गेजेरजों सासे जाय फुंखा बसुमतारी बिथाङा रुंसारि जाबाय। नाथाय बियो दुखुनांथाव जाबाय। अदेबानि जोंनि मानसिफ्रा जोंनि सुबुंफ्रा जोङो हाग्रा सिमफायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै बयबो सांग्रां खालामो। दा नाथाय दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ जिहेतु बे नेसनेल पार्क जाबाय माहारियारि बियो मोनसे गनायथि मोननाय नेसनेल पार्क जाय माने जोङो सोरमाङा बा सरलपारा दैखौ बारनाय लोगो लोगो जोङो माने बेवहाय रायमना नेसनेल पार्क जायो। बे खाथियावनो जोंहा सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क दङ। दा बिनिखायनो बे ओनसोलाव रायजो जानाय आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननिसिमबो जोङो खावलायगोन जाहाथे उननि समाव बेबादि जाथाय जाया। मानोना फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावनि खामानिखौ मावगोन आरो बिथांमोना बेबादि मोनसे गोहो दं जे माने जायाव माने बेबादि सिखाव खावनाय बा जिब जुनारखौ खहा खालामनाय मोनोब्ला हमनांगौबो जायो। नाथाय मालाबा मालाबा बेबादि बिथांमोना गुलि गावनाय गोबां जाथाय जालांबाय आरो उनाव दाजाथों इयुनाव दाजाथोंसै जोङो बेखौ खावलायगोन आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो बिनि सायाव जाहाथे एक्सट्रिम बेबादि मोनसे जाथाय जानाङा बेखौ जोङो हास्थायगोन आरो सांग्रांथि होनांगोन बै ओनसोलनि सुबुंफोरखौ जाहाथे हाग्रा दाना एबा दंफां एबा बायदिसिना आथिखालनि जुगाव बेबादि मोनसे फालांगियाव बिथांमोना लोब्बा जाया। दा बेखौ लानानै सांग्रांथि होनांगोन एवारनेस होनांगोन आरो नङाबा बियो मोनसे दिनै जों जाय दिनखौ माने एन्टि टेररिज्म डे फालियो बै न'खरनि थाखाय बै ओनसोलनि थाखाय बियो मोनसे गिख्रंथाव थासारि जायखौ लानानै जानाङा होननानै जों बयबो सानो। बियो दिनै जाथाय हिसाबै जालांबाय। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाय न'खरा दिनै माने बे फुंखा बसुमतारी बिथांखौ गोमानांबाय बिथांमोननो जाहाथे बड'लेण्डनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिथांमोननो जाहाथे क्षतिपुरन होयो, बिथांमोननो जाहाथे रांनि अनसुंथाइ थोजासे होयो जायखौ माने बिथांमोना न'खर खांनाय बा फोलोमनो थाखाय आरो बेवहाय ओनसोलाव सांग्रांथिखौ बारायनांगौ होननानै जों खावलायबाय फरेस्ट डिपार्टमेन्टखौ। आरो बेजों जोंनि समाजा अराय हाग्रा बंग्रा रैखा होनानै लांनांगोन। मानोना बेनो जोंनि जिब जुनारजों लोगोसे मोनसे ओनसोलनि दिनै टुरिजोमाव दावगानायनि मोनसे थासारिखौ मोनदों आरो बेखौ लानानै जों अराय सम हाग्राखौ रैखा खालामलांगोन होननानै जों खावलायो। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाबो नुदों नोंथांमोनहाबो नुदों जे गोबां थासारियाव गोदान गोदानै हादान सिफायनाय गोदान गोदानै हाग्रा सिमफायनाय बिनि गेजेराव माने राजखान्थि भाबे सोरखौबा नारलायनाय सोरखौबा दुसिलायनाय बेफोरो माने जायगा मोननाङा। बेजों लोगोसे गुबैयै हाग्रा दाननायानो जायगा मोनग्रोनाङा आरो बिनि उनाव माने बेबादि सोरखौबा दुसिनाय मख'नाय माने सोरबा ओरै थिनदों ओरै थिनदों बेफोर थुनज्लायनाया बन्द' जानांगौ। गिबियै नोंथांमोना बै हाग्राखौ सिमफायनायनि सिगां माने 100 बार साननांगोन जे माने हाग्राखौ जोङो दिनै गोदानै सिमफायनानै मा जागोन। मानोना हाग्रा सिमफायनाया दिनैनि समाव माने बे थासारि नङा। जों रैखा खालामनांगौ, जों हाजार हाजार बिफां गायो आरो बेजों लोगोसे सरकार बा जोङो सुबुं माहारि हिसाबै बे हाग्राजों जों थांनानै थानांगौ आरो बेखायनो गोदानै हादान सिफायनायाबो बन्द' जानांगौखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्राय जों खावलायबोदों। मानोना हाग्रा मोनथाय आयेन बादियै जायफ्रा माने फरेस्ट राइट्स एक्टनि गेजेरजों हानि मोनथाय मोनो बिथांमोना जायफ्रा माने डिसेम्बर दाननि 2005 मायथाइसिमाव दङमोन एबा बिनि सिगाङावनो बेहाय रायजो जानाय बेफोरबादिफ्रासो माने फरेस्ट राइट्सखौ मोनथाय मोनो। नाथाय बेनि उनाव बा गोदानै जायफ्रा थायो बिथांमोना बे मोनथायखौ मोननायनिफ्राय गोजानाव गोबाङानो थानांदों आरो बेखौ मिथिनानैबो दा जोङो बेखायनो हाग्रा गोदान सिफायनाया दानि जुगनि खामानि नङा होननानै जों सानो। आरो नोंथांमोननि गेजेरजों जोङो बयबो आइ आफा बिदा फंबायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरैयै खावलायो जाहाथे थुनज्लायनाय एबा नारसिनलायनायखौ बाद होनानै गोजानाव दोननानै आरो हाग्रा सिमफायनायखौ गुदि जोङो बेखौ माने बन्द' खालामनांगौ। बेनो मोनसे जोंनि गोथार खामानि जागोन होननानै जों सानो। दिनै जोङो उदखारि बेरेखा सान फालिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मोनसे गोथार सान जाय जोहोलाव सोमला बसुमतारीया बयनिबो दैदेनगिरिमोन आरो बिनिखायनो दिनैनि थासारियाव गोबां बिथांमोनजों समब्रा समब्रि लोगो दोगो आफाद एबा गुबुन गुबुन रोखोमै खामानि मावनाय बिथांमोनहा राजनिथि दोलोआव खामानि मावबाय आरो बिनिखायनो बेवहाय जायखिजाया गुबुन गुबुन राजनिथि दोलोआव दैदेनगिरि महरै थानायमोनहाबो
मान होफैदों आरो बियो जोंनि माहारियारि बाद थांना थानायनि सुबुंफोरनि बे बिबान जे माने गोमालांनाय सासे माहारियारि बादनि बागदा दैदेनगिरिखौ मान होनाया आरो बेखायनो बेवहाय बेबादियै माने जेबो राजखान्थिनि बावहाय फाराग गैयालासे बयबो दैदेनगिरिया बिथांखौ मान होनो फैनायानो बे मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो बिथांमोना बयबो थारैनो बेखौ माने मान होनाया जोंनि हारिनि मोनसे देरगादाव बिदिन्थि। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोननि गेजेरजों दिनैनि जे उदखारि बेरेखा सान फालिनाय जाय जोंनि जोहोलाव सोमला बसुमतारी एबसुनि आफादगिरि थानाय समाव बिथाङा बेबादि उदखारिनि आखायाव माने जिउ जोबलांदोंमोन आरो दिनै जोङो मोनदांनो हायो जे माने गोलाव सम जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बे ओनसोलनि बा बयबो जोङो 2000 मायथाइनिफ्राय बे उदखारि बेरेखा सानखौ फालिबोदों आरो बेजों जोंनि हारियाव मोनसे रोखोमनि मैखोम एबा गोहोम गोग्लैनायखौ जोङो मोनदांनो मोनो जे माने उदखारिनि बेरेखायै गसंनायखायनो जोंनि ओनसोलाव लासै लासै जोंनाव माने उदखारि थासारिया जोबलांदों आरो आथिखाल समाव नोंथांमोना बयबो मिथियो बिटिआर गोरोबथानि उनाव जोङो जाय माने सिलाइजों एबा गुबुन गुबुन रोखोमै जोंनि ओनसोलाव दावहा जायोमोन आरो बे दावहाया पुलिस मिलिटारिजों लोगोसेयै जोंनि समाजाव मोनसे माने गिख्रंथाव थासारि लाबोयोमोन आरो जाय बियो दिनैहाय गैलिया आरो बेजों लोगोसे जोङो बयबो सानना लानो हायो जे माने जोंनि ओनसोलाव बेबादि मोनसे गिख्रंथाव उदखारिनि थासारि गैया एबा बेबादि भायलेन्स गोनां उदखारिनि थासारि जोंनाव गैया नाथाय दिनै गोदान गोदान महर मोननाय गोदान गोदान रोखोमै माने बायदिसिना उदखारिनि थासारिया नोंथांमोननि जोंनि बयनिबो गोसो आरो समाजनि गेजेराव बियो मोनसे गिख्रंथाव थासारि लाबोयो आरो बिनिखायनो जों सानो जे बे गोदान गोदान जोनोम मोननाय आरो गोदान गोदान थासारिनि उदखारिनि बेरेखायै जों गसंनांगोन आरो जोंनि समाजाव जोङो जोंनि गोजोन खौसेथिखौ माने एबा गोरोबलायनायखौ जोङो मैखोमै बेखौ लांनायजों लोगोसेयै जाहाथे दिनैनि समाव जेरै ड्राग्सआ मोनसे रोखोमनि फेग्रा मुवा हिसाबै बियो गोबां न'खर समाज न'खरावहाय गामियाव बियो दुखु लाबोयो खहा लाबोयो जायनि न'खराव जादों बिथांमोना दुखु मोनो खहा जायो जायहा जाथ'वाखै बिथांमोना सानो आंनि गथ'आबो बिदि जागोन नामा आंनि फिसायाबो बिदि जागोन नामा जेब्ला जोंनि समाजाव बेबादि मोनसे गिनाय सोमजियो बेनो मोनसे माने उदखारिनि थासारि जाय थासारिखौ जों गैया खालामनो थाखाय बयबो गसंथानांगोन आरो गोबां रोखोमनि दानि जुगाव अनलाइननि दारै माने मबाइल एबा इन्टारनेटनि दारै बायदिसिना फ्रड जायो अनलाइन फ्रड जायो रांखान्थियारि बिथिङाव बेंकनि फैसा गोमाजानाय लांजानाय आरो बायदिसिना बेबादि मोनसे गिख्रंथाव थासारियाव गोलैयो जायनि थाखाय गोबाङानो सानो मबाइल बाहायनायाव गोबाङानो सानो बेंकखौ अनलाइन ट्रेन्जेक्ट खालामनायाव गिनांगौ दं होननानै जेराव बेबायदि गिनाय थायो आरो बेबायदि खामानि सोलिबाय थायो बेनो मोनसे उदखारि आरो बेखायनो जों बिनि थाखाय गसंथानांगोन सांग्रांथि थांनांगोन आरो गोबां रोखोमै दिनै आइजोफोरनि सायाव उन्दैफोरनि सायाव गुबुन गुबुन रोखोमनि अयथासार जानायखौ जों नुनो मोन्दों बेफोरो मोनफा मोनफा उदखारि आरो बेखायनो बेफोरबायदि उदखारि खामानि एबा जोंनि समाजाव माने भायलेन्स गैयै बेबायदि माखासे नुनो मोननाय जायफोरखौ जोङो माने मोनदाङो बिनि हेंथायै जों गसंनांगोन दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो दानि समाव गोदान गोदान रोखोमै बेबादि उदखारिनि थासारिनि हेंथायै गसंथानायनि थाखाय जों बेखौ फालिलांबाय थागोन आरो बेजों लोगोसे दिनै जोङो बे हाबाफारियाव मोनसे थै दान होनाय हाबाफारि जों लादों मानोना जों बयबो मिथिगौ जायहा जब्रा जायो जायहा माने थैनि आंखालाव गोग्लैयो हस्पिटालफ्राव बेमारिफ्रा बै समाव बयहाबो न'खरनि थांना थानाय बेमारियाबो गिनाय फैयो जे माने आं थै मोनाबा थैसिगोन दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन जेराव बेबायदि गिख्रंथाव थासारि थायो बेखौ फोलोमनो बेखौ बासायनो थाखाय जोङो जाय नोंथांमोना बेवहाय थै दान होगोन बा थै होनो हानाय सुबुंफ्रा बेबादि मोनसे हन्थ्रास बेबादि मोनसे उदखारिनि हेंथायै मानसिखौ माने मोजां मोनसे बेबस्थायाव लाबोफिननायनि राहायाव थै दान होनाय हाबाफारिखौ लानाय जादों मानोना बियो मोनसे दिनैनि जुगनि माने सोलिबाय थानाय हस्पिटालाव आरो गुबुन गुबुन जायगायाव बेबादि आंखालनि थाखाय थैनि आंखालनि थाखाय गोबां सुबुंफ्रा गोलैसोयो आरो बिनिखायनो बे एन्टि टेररिज्म बा एन्टि माने उदखारिनि हेंथायै जोङो माने बे खामानिखौ लानाय जादों आरो बेवहाय गोबांफ्रानो थै दान होगोन आरो बेजों जोंनि उदखारिनि बेरेखायै गसंथानायनि बे मोनसे बिदिन्थि जाना थागोन।